Hello लोगोफोर नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय। दायो लोगोफोर BTCनि आपडेट्स फिजिकल टेस्ट फरेस्टार ग्रेड 1 बेनिफ्राय फरेस्ट गार्डनि लानानै फैलायबाय लोगोफोर। दा नोंथांमोननि फिजिकल टेस्टआहाय रेलियाहाय जानो थांगासिनो दं दै लोगोफोर नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ। दा बेवहाय जोंहा गोदानैहाय नटिस फैदों। दा बे नटिसखौ जोङो नायगोन लोगोफोर। दा बे नटिसआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय फिजिकल टेस्ट फरेस्टार ग्रेड 1 बेनिफ्राय फरेस्ट गार्डनि रेलियाहाय जाथारसिगोन नोंथांमोना होनो मोनथारसिगोन। दा बेवहाय अफिसियेल नटिस हिसाबै जोंहा दङ बेवहाय नोंथांमोना बेवहाय डेट वाइज नोंथांमोना थांनांगोन दै लोगोफोर। डेट वाइज होनाय दं बेवहाय। ओमफ्राय नोंथांमोननि रोल नाम्बार वाइज दङ एथ'निफ्राय एथ'सिम बेबायदि होननाय। ओमफ्राय बेवहाय सानसेयावहाय 3000 जननि बार एसे बारा बेवहाय लागोन जाहैबाय रेलिखौहाय दै लोगोफोर। दा बेवहाय जोंहा फरेस्टार ग्रेड 1 आवहाय लोगोफोर टटेल केन्डिडेट्सफोराहाय 18,000 प्लास दङ। बेनिफ्राय नोंथांमोननि बे रेलियाहाय जागोन लोगोफोर नै हारिनागुरि हाई स्कुल प्लेग्राउन्डआवहाय दै लोगोफोर क'क्राझारावहाय। दा रिपर्टिं टाइमा नोंथांमोना 6टा फुंनि 6टानिफ्राय नोंथांमोना 9टासिमनि गेजेराव सौहैथारनांगोन दै लोगोफोर। दा 9टा बारब्लाथाय नोंथांमोना हाबनो मोननाय नङा दै लोगोफोर। बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय। दा 6 तारिखनिफ्राय जानानै फरेस्टार ग्रेड 1 नियाहाय बेवहाय दङ 11 तारिख जुलाइसिम दं दै लोगोफोर। नैबे मास जोबनानै जासिगोन, बारा गोबाव सम गैखाला जोंहा। बेनिफ्राय फरेस्ट गार्डनियाबो नोंथांमोना नै केन्डिडेट्सफ्रा टटेल केन्डिडेट्सफ्राहाय एप्लाइ खालामदों 34,000 प्लास दं। 34,000नि बारा दं दै लोगोफोर। ओमफ्राय रिपर्टिं टाइमा एखे, जायगायाबो एखेयानोखा लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायना लादो नै। ओमफ्राय फरेस्ट गार्डनियाहाय 13 तारिख जुलाइ मासनिफ्राय दङ। ओमफ्राय रल नाम्बार वाइज होनाय दंखायो। ओमफ्राय 3000 जननि बारा बेवहाय लागा जाहैबाय लोगोफोर। सानसेयाव रेलिखौ बिथांमोना बेबायदि खालामगोन दै लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना दिनैनिफ्राय एडमिट कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हासिगोन दै लोगोफोर। बे CSCनि अफिसियेल साइटआव नोंथांमोना मोननो हागोन दै लोगोफोर एडमिट कार्डखौहाय। दा नोंथांमोना एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनानै लादो। ओमफ्राय बेनिफ्राय मोजाङै प्रिपारेसन नोंथांमोना खालामनानै थाबानो जाबाय दै लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोननिहाय रेलियाहाय जाग्रोसिगोन। बिनि उनाव नोंथांमोना एग्जाम जागोन। ओमफ्राय एग्जाम जाखांनानै बाइबा लाबावगोन दै लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोननि फाइनाल सिलेक्सन साख्रि जागोन दै लोगोफोर। दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट जाहाय। दा नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनानै होलायदो। आरो चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला नङाब्ला नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर। देन लोगोफोर दिनै भिडिअखौ आं सिखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। See you again and take care. Love you all.